खुलुमबाय स्टुडियो दं आङो राकेश रामसियारि बे समाव Cctoaनि दैदेनगिरि बिथांमोना हादरनि नेशनल कमिशन फर शेड्यूल ट्राइब्सनि चेयारमैन बिथां अंतार सिंह आर्या बिथांखौ लोगो हमहैदों। नोंथांमोना मिथिगौ दे बे समाव आसाम नाङैनो मोनद' हारिनो जे गुबुन गुबुन राजखान्थि हान्जा बे राजखान्थि हान्जाफोराबो मोनद' हारिनो एसटि होनांगौनि थाखाय बे समाव बाथ्रा एबा सरसा सोलिबाय दं। फैगौ 25 नभेम्बराव बे समाव आसाम आयेन आफादाव बे आयदाखौ लानानै मोनसे सावरायथाय जिरायगोन एबा सावरायलायनाय जागोन आरो बेनि गेजेरजों मोनद' हारिनो जे एसटि होनांगौनि थाखाय बे समाव हादरनो एबा मिरु सरकारनो रिकमेन्डेशन हरनायनि मोनसे बाथ्रा एबा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंहैदों आरो बे आयदाखौनो लानानै Cctoaनि बानजायनायाव थांनाय समाव गिदिरथार मोनसे हाबाफारि एबा सोमावसारनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ नोंथांमोना नुनो मोनदोंमोन। थिग बेबायदिनो गोदान दिल्लीयाव बे समाव नेशनल कमिशन फर शेड्यूल ट्राइब्सनि चेयारमैन बिथां अंतार सिंह आर्या बिथांखौ बे समाव लोगो हमहैनायखौ नुनो मोनदों। Cctoaनि बानजायनायाव दिनै बे हाबाफारि लानायखौ नुनो मोनदों आरो बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर', लेङाइ आफादगिरि उमेश दैमारी, Cctoaनि कन्भेनर आरो अल आसाम ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि बिथां आदित्य खाख्लारि बिथाङाबो हाबाफारियाव बाहागो लादोंमोन आरो बेनि अनगायैबो आरसुनि गाहाय नेहाथारि डक्टर सुभाष राभा बिथाङाबो बाहागो लाहैदोंमोन आरो बेनि अनगायै TMPKनि गाहाय नेहाथारि सानकुंगुर पांगी बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। बे समाव गोलाव आयदाखौ एबा मोनद' हारिनो एसटि होयोब्ला थाखानाय जे एसटिफोरा माबायदि खहा जानो थांगासिनो दं बेफोर गिदिरथार एबा गोनांथार आयदाखौ फोरमायथिना होदों बे समाव नेशनल कमिशन फर शेड्यूल ट्राइब्सनि चेयारमैन बिथां अंतार सिंह आर्या बिथांनो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा समाजारि बिजोंनि गेजेरजों रोखा बाथ्राखौ बिथाङा लिरनानै होदों जे बिथाङा रोखा बाथ्राखौ फोरमायथिना होदों जे दिनै गोदान दिल्लीयाव बे समाव नेशनल कमिशन फर शेड्यूल ट्राइब्सनि बिथां चेयारमैन अंतार सिंह आर्या बिथांखौ लोगो हमहैदों आरो बे समाव ट्राइबेलफोरनि जे मोनथाय आरो थाखानाय जे ट्राइबेलफोरा मा खहा जागोन बेनि सायाव गोनांथार बाथ्राखौ फोरमायथिदों बिथां दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा आरो बे आयदायावनो Cctoaनि कन्भेनर आरो अल आसाम ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि बिथां आदित्य खाख्लारि, एबसुनिफ्राय दिपेन बर', लेङाइ आफादगिरि बिथां उमेश दैमारी, आरसुनिफ्राय बिथां डक्टर सुभाष राभा आरो बेनि अनगायैबो TMPKनिफ्राय गाहाय नेहाथारि सानकुंगुर पांगी बिथाङाबो बे हाबाफारियाव बाहागो लादोंखौ फोरमायथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा।